गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोबावदों। बे भिडिअआनो जाहैबाय सिगाङाव गोबां समाव भिडिअफ्राव कमेन्टआव सोंहरदोंमोन गोजा चन्दननि सोमोन्दै हायोबा भिडिअ लाबो होननानै। आं दा बे गोजा चन्दननि सोमोन्दै नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। आरो गोजा चन्दन बिफाङा माबादि जायो, माबादि जायगायाव गायबा मोजां आरो बेनि बेसेनफ्रा बेसेबां, बेनि सोमोन्दैबो आं दिनै नोंथांमोननो आंनि बे भिडिअनि गेजेरजों फोरमायलांगोन। गोजा चन्दनखौथ' नोंथांमोना मोनथिखागौ, बेनि दामा गोबां आरो बेनि मोनसे साइन्टिफिक मुं दङ। बेनि मुङानो जाबाय टेरोकार्पास सान्टालिनास गोजा चन्दन। जाय गोजा चन्दनखौ जोङो मेडिसिनाव बाहायो एबा बेखौ पाउडार बानायनानै मानसिया जानो पर्यन्त हायो। बेखौ गोबां समाव दिनै नोंथांमोना इउटिउबफ्राव नायबा नुगोन बेनि बेसेनफ्रा माबादि। आरो बेखौ लानानै दिनै साउथआव मोनसे सिनेमा बानायदोंमोन, चन्दन बिफांनि सोमोन्दै देखायदोंमोन। दा बे चन्दननि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो खोन्थालांगोन। आरो दिनै गायनानै दोन्दोंमोन फांब्रैसो बिफांखौ। दिनै बोसोरनै जाबाय फांनैया, ओमफ्राय फांनैया बोसोरसे जाबाय। आरो दा बे चन्दनखौ गायनायनि सिजन जाबाय। मानो होनोबा बे अखा बोथोरावनो गायना लायोबा बिफां लाइफाङाथ' ओरैनो मोजां जाखायो हिसाबै बे सिजनाव गायना लानाया साबसिन होननानै आं सानदों। आरो बे बिफांफोरखौ आं दिनै दिन्थिनोसै। आरो बे बिफांनि बेसेना बेसेबांसो जाहैयो पार केजि एबा बेसेबां बोसोराव बेखौ जोङो फाननो हायो, बेनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो थुलमुल खोन्थालांगोन। नोंथांमोननो खोन्थानोसै जाय बिफांखौ आं दिनै बोसोरसे सिगां गायदोंमोन। ओरैनो बाजारावनो मोनखायो, मोननाया नार्सारिफ्रावबो मोनो। बेसेना गोबाङानो लायो। आं बायनाय समाव 150, हयथ' दा एसे खमबो जानो हासिगौ बा 150आनो थानो हागौ। अब्लाबो नोंथांमोना जुदि गायनो गोसोबा दा बिफांखौ सिनायनानै लादो, ओमफ्राय गायनानै लाबानो जाबाय। आरो बेयो मिसिउर जायो 12 बोसोरनि उनाव। 12 बोसोर जाबानो नोंथाङा हयथ' फाननो हागोन। मानोना हानिजोंबो खोथा, हाया गाहाय हायाव गायनो नाङा, दै थानाय जायगा नङा, गोजौ जानांगौ। आरो गोबां समाव मोन्थिनो मोननाय किसुमान इउटिउब चेनेलफ्रावबो होयो जेरै बिफां लाइफां जेराव आबाद मावो बे जायगानि किसुमान बे भिडिअफ्राव नुनो मोनो जेनेबा बाला आरो अन्थाइ बादि जानांगौ, हाया गोजा। जोंनाथ' हा गोजा गैया होनजायो, हा गुफुरबाबो गोसोमबाबो गायजायो। नाथाय साउथआव बे बुस्थुआ बांसिन जायो। दा आं बिफांखौ नोंथांमोननो खोन्थागोनसै, बिफांखौ नायग्रोबानो जाबाय। बिलाइआनो गैया होमबाबो गायनानै दोनदों। नै बेखौ सिनायनानै लादो, नै बिफांखौ बिलाइआनो बिलाइखौ सिनायबाय नोंथांमोना। बेखौ गायनाया बोसोरसे जाबाय, फुलिया फिसामोन। नैबेनो बिलाइनि बिलाइआ नैबेनो, नैबे बिफाङानो। बिलाइखौथ' नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ। थांनाय बोसोर गायदोंमोन बेखौ। जायगायानो गैया, अब्लाबो नै बारि सिं सिं गायनानै लालाबायबाय। आरो नामनि फांब्रैल' गायदों, नायनोसै माबायदि जायो। जुदि मोजां जायोबा गायबावनोसै। बोसोरसे जाबाय। 1 बोसोरनि बिफांखौ नोंथांमोननो देखायबाय। नोंथांमोनाथ' बिफांखौ सिनायखायो जानांगौ। ओरैनो चन्दनाथ' जोंनाव गुफुर दङ, बिदिनो गोजा होननानैबो गायो, खिन्थु बिलाइ रिजि रिजि। बिसोरो गुफुराथ' दाम दङ, अब्लाबो गोजा चन्दननि बादि एथ' दाम जाया। दा 1 बोसोरनिखौ आं नोंथांमोननो देखायबाय। दानिया आं नोंथांमोननो 2 बोसोर जानाय बिफांखौ देखायनोसै। 5 फुटसोआनो जाफ्रांबाय आरो नैबे बिलाइआ। बोसोरनैयाव नैबेनो 5 फुटानो जासिगोन। देराखै बारा। जायगाफ्रा बारा थिग नङा जाहैबाय, जायगाबो गैया, बारि फिसा गायना दोनबाय। 2 बोसोर जानायखौबो देखायबाय आरो 1 बोसोरनिखौबो देखायबाय। नाथाय हाया बारा थिग नङा हिसाबै, जायगाबो गैया, बिफां लाइफां थोन थोन हिसाबै बारा मोजां जायाखै जानांगौ। नाथाय फांसेया मोजां जाबाय बिफाङा। आं दा बेखौ देखायनोसै। दा बे बिफांखौ नायनो लादो बोसोरनैयाव। बिफाङा नैबेनो रायजोफोरनि, नै गुदिखौ नायदो। गुदिखौ नायनानै हमनो हाखासिगोन माबायदि जायो। नैबेलाय ओमफ्राय नै 10 फुटसोआनो जाबाय। नै नोंथांमोना बिफांखौ नैबेलाय बिफांखौ नायनो लादो। नै देरहांबाय बोसोरनैबाबो। नैबेलाय नै बिफाङा 10 फुटसो जाहैसिगोन, 10-12 फुटआनो जाफ्रामसिगोन बोसोरनैयाव। बिलाइखौथ' सिनायखाबाय, बिफांखौ सिनायखाबाय जादों। नैबेलाय नै आंनि उनाव दं, नायदो। नारेंखल बिफां दं हिसाबै सिनाय। नैबेलाय नै गुजु जाबाय। नैबेनो
12 फुटसो जाबाय बे बिफाङा बोसोरनैयाव। होमबा बेनि जेनेबा बैसोआ बेसेबाङाव फानजायो एबा बेसेबांबा बेसेबां जायो बेनि सोमोन्दै आं दा नोंथांमोननो खोन्थालांसै। बिफांखौ ओरैनो 10-12 बोसोरसोखौ दोनखाथारनांगौ। जेब्ला 12 बोसोरसो जागोन नोंथाङा खमावबो बेखौ फानोबा हयथ' 4 लाख 5 लाखसो मोनहैगोन। नाथाय किसुमान बिफां जेरै अगुर बिफांफ्रा नोङो गायनायनि उनाव बाहाय मेडिसिन सोनांगौ एबा फांगासनि थाखाय एबा खायफा मेडिसिन सोनाङा। नाथाय चन्दनाव मेडिसिन सोनांगौनि जेबो दरखारानो गैया। बेखौ बिफांखौ गायनानै जेब्लानो देरगोन अब्लानो नोंथांनि बेयो मा जाबाय मोनसे फिक्स डिप'जिट बादि जाहैगोन। दा नंखायनो गोजा चन्दनखौ जुदि जों गायोबा दा गायनांसिगौ सिजेना। मानोना जोंनाव अखा सिजेनाव बिफांफ्रा जायखिजाया बिफाङानो गायोबा मा जायो थैया। दा नंखायनो आं फांब्रै लांबोदोंमोन। थांनाय बोसोराव फांनै गायदों, सिगां बोसोराव फांनै गायदोंमोन। दा फांब्रै जायगा गैया हिसाबै आं बे फांब्रैखौल' ओरैनो थायोना थाया माबादि जायो बेखौ नायनो होननानै गायदोंमोन। दा बेनि बेसेनफोरखौ आं होनलांसै। बेनि बेसेना इउटुबफ्राव नायोबाथ' गोबां रोखोमनि नुनो मोनो। नाथाय बेयो जेब्ला मिसिउर जानानै 20 बोसोरसिम जाहैगोन अब्ला हयथ' नोंथाङा बे बिफां फांसेयाव 60-70 लाख मोनहैनो हागौ। मानो होनोबा बेखौ पार केजि जेनेबा मिसिउराथ' नों 12 बोसोरनिफ्रायनो जाखागोन। नाथाय मोजां जुदि ग्राहक लाग्रा मोनोबा, मोजां माने बायग्राफ्रा हयथ' किसुमाना थगायो, जायखिजाया बुस्थुखौनो थगायखायो। जेरै नोंथाङा साल बिफां गायोबाबो सालखौ हयथ' किसुमाना दाम होयो, किसुमाना दाम होआ। नाथाय बेनि पार केजि 5,000निफ्राय 7,000सिम पार केजि बे चन्दना। आरो बेखौ जि ओरैनो दंफाङावल' बाहायो नङा, गोबां रोखोमनि मेडिसिन बानायो, पाउडार बानायो, बा नोंथाङा बाहायबाय थानाय पारफिउम, आगरबाथि एबा सेन्ट गासैबो बुस्थुआव बाहायजायो। आरो बेना मेडिसिनेल गुन दङ। लोगोसे बेयो जे जोंनावल' नङा, सिनायो नङा, सारा बुहुमावनो बे बुस्थुखौ सिनायो आरो बेनि बिजनेसा जायो। दा बे बिफांखौ गायना दोनोबा जोङो हाथाराबाबो 10-20 दालसो जुदि गायना दोनोबा नोंथाङा 20 बोसोरसे उनाव जुदि फाननाय जायोबाथ' गोबां मोनगोन। नाथाय 12 बोसोर 10-12 बोसोरनिफ्रायनो फाननो हायो होननानै मोनथिदों। बिफांखौ बारा गिदिर जानाङा, जेरै 1-1.5 फुटसे गलाय जानायनिफ्रायनो फाननो हागोन। अब्ला नोंथाङा बेखौ गायनानै दोनोबा नायनांगौथ' जेबो उसुबिदा गैया। हा गोजौआवल' गायदो, गाहायाव गायनो नाङा। आरो बेना ओरैबायदि हा नांगौ, गुबैयाव जाहैबाय अन्थाइ बाला थानांगौ एसे सिङाव। अब्ला मा जायो साबसिन जायो, माने बिफाङा गुलुंनायनि चान्स थाया। आरो हाया एसे गोजौ जायगायाव जानांगौ। दा नंखायनो रायजोफोर हायोबा गायदो। आरो आं मोनसे बुस्थुखौ सिनायथि होनो नागिरदों। ओरैनो नर्माल जोंनाव जि चन्दनफोरखौ गुफुर होनो, गोजा होनो, बिसोरनाथ' बिलाइआ रिजि रिजि जायो। आरो बे बिफाङाव मोनसे बुस्थुखौ आं खोन्थाखानो नागिरदों। दा बे बिफाङा मारै गोजा जामारो ना जामारा बेखौ आं नोंथांमोननो दा देखायनोसै। सिनायनाय नङा, नैबेखौ नायदो। नैबे नै दालाय एसे गाना दंमोन, बे दालाय गानाया नायदो नै, बेखौ नुबायना रायजोफोर? एसे गोजा जाहांबाय। नाथाय बेबो दाबो गुदियाव आसि थाइथाम थाइब्रैसोनिल' जखा जादों। गुदिया नै दाबो बारा देराखै। ओमफ्राय बिफाङा नै माबादि जायो बेखौ नायना लाखादो। नै आसि थाइब्रै थाइबासिनि जख' जाबाय बिफाङा। बेखौ देखायनायनि गुबै जाहोनानो जाबाय बे बिफाङा नंमारगौ नंमारा हयथ' नङाबा साननो हागौ जेनेबा बे दालाय एसे गानाय दंमोन, दाख्लै बारजों गादलाबदों, दा बे सिङाव गोजा जाहांबाय। होमबा नोंथाङा बिफांखौथ' नुखाबाय, आसि थाइथाम थाइब्रैसोल', आसि थाइथाम थाइब्रैबो जायाखै, आसि थाइथामसोनि जखा जादों। होमबानो बे कालारा नुजाखाबाय। दा नंखायनो रायजोफोर बिफांखौ गायना लादो। गायनायनि उनाव नोंथाङा जेब्ला गायना लागोन अब्ला बिनि भेलुफोर इउटुबफ्राव नायबाबो नुलांखागोन। आं नंगौखौ होनदों नङैखौ होनदों। मथथे दा बिफांखौ जुदि गायना लायोबा नोंथाङा 12 बोसोरनि उनाव बेखौ आरामसे फाननो हागोन। आरो जेब्ला 12 बोसोरसो जागोन अब्लाथ' मथा मथि देरहैखागोन, 3 फुटसो गलाय जाहैगोन। अब्लानो नोंथाङा बे बिफां फांसेयाव हयथ' 5 लाखनिफ्राय 6-7 लाखसिम मोनहैनो हागौ। आरो जुदि 20 बोसोरसे दोनोबा 5,000निफ्राय 7,000 पार केजि आरो बेनि सायावबो थाङो। नाथाय गाहायावथ' फैखानाय नङा बे। दा नंखायनो नोंथांमोना दानो जुदि बे भेलुखाबा 10-12 बोसोर उनाव बेसेबां जाहैगोन बेखौ सानना नायबानो जाबाय। पार केजि जुदि 7,000 करि हमोबाबो फांसे बिफाङावथ' 10 कुइन्टेलसो जाहैयो। होमबा 1 टन जाहैबाय। होमबा बेनि भेलुआ बेसेबां जाहैगोन नोंथाङा सानबानो जाबाय। 60-70 लाख मोनगोन ना मोना फांसे बिफां फांसेयाव। दा बेखिनिखौनो बुंनानै दिनै नोंथांमोननो चन्दन गोजानि सोमोन्दै थुलमुल भाबै फोरमायहरबाय। बेनि गेजेराव जुदि माबाफोर नोंथांमोनहा जायाखै होनना सानोबा कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो नंगौ होनना जुदि सानोबा नोंथाङा गायनानै लाबानो जाबाय। नोंथाङा जेब्ला बिफांखौ गायना लागोन बेनि फिथाइखौनो नोंथाङा मोनजागोन। आंथ' मोनजाया। दा नंखायनो भिडिअनि गेजेरजों आं जा हादों
जेखौ आंनि गोसोनिफ्राय सौहायदों बेखिनि खोथाजों नोंथांमोननो बे बिफांनि सोमोन्दै फोरमायबाय आरो बेखिनिखौ बुंनानै आं दिनै आंनि भिडिअखौ दोनथ'नाय जानोसै। गोजोन्थों।